मर्निं लोगोफोर ओरैबायदि अबस्था दिनैहाय जोंना मा होनो अखा हायै हायै बान्दोआनो दैया बायफ्रुनानै थांजोबनानै उफाय गैया दिनै नै मेचिन बोनांलायनानैसो गायनांगौ जाबाय। आल्ला 3 केजि थाव सोबाय 3 केजि थावआ मोफ्लामोन थोआखिसै आरो नै लायबावना लाना फैबावबाय 3 केजि नायनि बे बेसेबां थांबावो। थोस ओरैबायदि टेनसन खालामबायना दिनैहाय एफा गिदिर दै मैयासो दिनैनो साफा दैजोबनानै थांबाय नै बुस्थुआ जेबो नांखालायबाय। अब्ला आं थाव सोनि 3 केजि सोबावबायलै थावआ मा लुफावदोंसो लामां गारबोबाय ओमफ्राय बेयाव गायगासिनो दङ माखासे गायजेनबाय। बेसेबा गोजाननिफ्रायसो बोना लाबोखादों नै हैयाव बोबाय थब्ले ओरै गायगासिनो दं लासैसो होबायलै आङो दहाय बांद्राय खादों राननानो हा बेखौहाय बेयाव गायगासिनो दं। हाबायलै हाबाय दिनै हाबाय एसे दंथारबावो नै